हेलो लोगोफोर, जुदि नोंथांमोना फेसबुक इउजारबा आरो नोंथांमोना फेसबुकखौ सेफ्टियै इउज खालामनो लुबैयोबा बे भिडिअखौ जोबजासिम नाय। लोगोफोर, जुदि नोंथांमोना फेसबुकाव थानाय फट' भिडिअफोरखौ गुबुना डाउनलड खालामनानै गाज्रियै शेयार खालामनो एबा फेक एकाउन्ट खुलिजानो गिदोंबा फेसबुकनि बे सेटिंखौ अन खालामनानै ला। फार्स्टआव फेसबुकाव थां। फेसबुकाव थांनानै नैबे प्रफाइलाव थांनानै नैबायदि नुगोन नै। बेनि उनाव थ्रि डटआव थां। थ्रि डटआव थांनानै नैबाव नुगोन नै लोगोफोर लक प्रफाइल होननायाव बेयाव थुना हो। थुनाय लोगो लोगो बेबायदि फैगोन नै। होमबा लक इउर प्रफाइल बेयाव थुना हो लोगोफोर। नैबाव नुगोन नै इउ लक इउर प्रफाइल अके थुना हो लोगोफोर। होमबा आंनि प्रफाइला लक जाबाय लोगोफोर। जुदि आंनि फेसबुकाव सोरबाफोर आंनि फ्रेन्ड नङिफ्रा नायनो नागिरबाबो आंनि प्रफाइलखौ नायनो हाया लोगोफोर, आरो आंनि फट' भिडिअ मोनसेबो बुस्थुखौनो नुनाय नङा, फ्रेन्ड लिस्टबो नुनाय नङा। दा बेबायदियैनो नोंथाङाबो नोंथांनि प्रफाइलखौ सिकिउरै लाखिनो हागोन लोगोफोर।